बिदिसो जानांगौ फाइनाल खेलफोरा एकदम नायथावथाव जादों आरोखि जोबोद जमिदों माने ओरैबायसा जुजिदों ट्रेक्टर एफसि आरो नांगोल एफसि खेलाया सिडलियाव जादोंमोन खेला दंबावो 3 मिनिटसो दंबावो आरोखि 3 मिनिटनि उनाव जोबगोन आंथ' रिजाल्टखौ नुखानाय माने मिथिखानाय बायसा मोननानै ब्लड फैदों माने फोजोबथारासै आरोखि खेलखौ बिक्रमा फरवार्डआव गेलेदों फंबाया खिन्थु जोबोद मोजां गेलेदोंमोन बिराद जुजिदोंमोन बियो गोलसे होबावा बिसोरनो देरायो माने गलथाम जाना थादों नालाय गलथाम जाना थादों नालाय बिक्रमा जोबोद जुजिदोंमोन दा बे 3 मिनिटआव मा जायो मिथिया 3 मिनिट दंबावो खिन्थु बै एबसुनिफ्राय थांनाया बे पिलारा मा नाममोन बावलायलांबाय नामखौ गोसोखाङाखै आङो बेनो एसे मोजां जायाखै खेला आगोलनि पिलार सानैसो फैयाखैना गेलेनो बिसिनिया माबानिया नांगोल एफसिनिया आरो बेक्तियाबो एसे बैसो जाबाय एसे मोजां गेलेनो हायाखै हमथानो हायाखै गोलखौ बियो थ्रोब सोबाय थादों रखरा मा खालामनो जायखिजाया बे जुजिनायाथ' सानैबो जुजिदों ओरैबायसा जुजिदों एसे फिसा फाउलफ्राथ' जादों माबानियाबो नांगोल एफसिनाबो खिन्थु ओजोंहानिया बे ट्रेक्टर एफसिना रन्जित सारा खिन्थु मोजां गेलेदों फैला जे बरगयारियाबो दसे गेलेहैदों पानिसआ बेबो मोजां गेलेदों खेलाखौ बाखि बेक्तियाथ' एकदम थैथां हगाराखै मोदोम गिदिरबाबो बेक्तिया माबानिया ट्रेक्टर एफसिनिया खिन्थु नांगोल एफसिनि बेक्तिया खारनो हाला एकदम खुगाल'सैथार खारनो हाला जायाखै एसे मोजां नुवाखै आरो खेलाखौ ओमफ्राय बिसोरो माने सासे मोजां प्लेयारखौ नस्थ' खालामना लादों ना ब्रह्म सारखौ बिसोरो लाखिफिननांगौमोन टिमाव लेंहरफिनदोंमोन थाङासै फैसा थाखा फैसा मिलायाखै खिजानि थाङासै बिसोरा थाङासै माने माबाजों थाबाय ट्रेक्टर एफसिजों थाबाय बिराद मोजां गेलेदो ब्रह्म सारा ओरैबायसा मोजां गेलेदो रायजोफोरा मोजां मोनदों आरो बिथांनि खेलाखौ मोजां मोनदों बाखि बिसिना मोजां साफा सानै दंमोन बिराद मोजां बे साफा सानैया फैयाखै बरमानि सासे दं बेथ' गेलेयासैनो खारनोबो हाला सापागुरिनि सासेया खारनो हाला गैला माने गोदान सेंग्रा थिलिङा साब्रैसो मोजां गेलेदों गेलेनाया ओजोंहा तामुलपुरनिफ्राय सासे थांदोंमोन खोमा दसे गेलेना मेंबाय नामा बेबो दसेल' गेलेदोंदां खिन्थु दसेबाबो बिराद गोसो होदोंमोन बेयो गैया जायासै दा ओरैबायसा जादों बै क्रिकेटआव जेरै नट आउट ओरै होननानै माने बै रेफारिया हमनो हायाबा कम्पिउटाराव हरोना थिग बिदि जाना थाबाय खेला माने फाइनालखौ नुबोआसै आं माने आसल खोथाखौ मोनथिबोआसै आरो सोर देरहागोन सोर जेनगोन कम्पिउटाराव थांना थाहैबायना बुस्थुआ बे कम्पिउटाराव थांना थाहैबाय नालाय सानथाम सानब्रैसोनि उनाव नुसिगोन आं स्रोद थाखुमानानै नायना फैदों आरो 3 मिनिटखौलाय मा नायबावनो एसे जि नुबाय बुजिखाना फैबाय आं रायजोफ्राबो नोंथांमोनाबो जाय नायदों खेलखौ बुजि मोनदों खोमा माबाया बिपुल मुसाहारिया बै बुरबासानिया बेबो खिन्थु 5 मिनिट गेलेदोंबाबो बिराद मोजां गेलेदो बिमाबो बिराद मोजां गेलेदो माने रायजोफ्रा मोजां मोनदों आरो बिखौ बिक्रमखौल' माने बारा ट्रेनिं लाना फैनाय बायसा मोनासै आं खेलाव मोजां नुवासै आं खिनिखौ खेलखौ जायखिजाया रिजाल्टखौ नेदो आरो बिसोरो बेनो फाइनाल होनना बुंजायोलै बेयाव देरहानाय माने 2025 नेसनेल गेमावबो देरहानो हागौ थिग गैया बेथ' डिस्ट्रिक्ट लेभेलनिसो खेल नालाय बेहाय देरहानाय माने स्टेटनि प्लेयार जाहैबाय नेसनेल गेम्सआव खिन्थु बिसोरनो देरहागोन खारन बे फाइनालाव बे डिस्ट्रिक्टआव देरहाबाथ' कच लाबोगोन ना बिसोरो कच लाबोना मोजां ट्रेनिं होगोन बिसोरनो थांगोन रहरा माबायाव नेसनेल टिमाव जायखिजाया नेदो साननैसो रायजोफोराबो दे बिदिब्ला आं थांथ'नोसै खामानिबो दं खुलुमनाय बावहरनाय जाबाय गासैनिसिमबो